खुलुमबाय। गिबियावनो आं नोंथांमोनखौ आंनि इउटुब चेनेलाव बरायग्रोनाय थाबाय। नोंथांमोना चेनेलाव गोदानब्ला नोंथांमोना अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लानो दाबाव। बे चेनेलनि गेजेरजोंनो आं नोंथांमोननि गेजेराव गोदान आपडेट लानानै फैबाय थागोन। दिनैनि गेदेर आपडेटआनो जाहैबाय जाय सुबुङा कम्पार्टमेन्टेल एग्जाम होदोंमोन बिथांमोना दिनैनि गेजेराव रिजाल्टखौ मोननो हागोन। नोंथांमोना जाय कम्पार्टमेन्टेल एग्जामखौ होदोंमोन नोंथांमोना दिनै 1 रिंगा बाजिनाय लोगोनो नोंथांमोना कम्पार्टमेन्टेलनि रिजाल्टखौ मोननो हागोन। नोंथांमोना आसा खालामो नोंथांमोननि गासैनिबो रिजाल्टआ मोजाङैनो फैगोन। नोंथांमोना गावबा गावनि रिजाल्टखौ नायनो थाखाय आसाम HSLC रिजाल्ट 2025 आव गुगोलाव सार्च खालामनानै फार्स्ट लिंकआव थांनानै नायोबानो नोंथांमोना नोंथांमोननि रिजाल्टखौ नुनो मोनगोन। आसा खालामो नोंथांमोना गासैबो नोंथांमोननि रिजाल्टआ मोजाङैनो फैगोन। मिजिंथिबाय। दिनैनि निउसआ बेखिनियामोन। गोजोन्थों।